फाइनालि लोगोफोर हाजो गाखोना फैबाय आरोना। नोगोद मोजां मोनदों देग्लायनि हाजो गाखोनाय। खिन्थु मानसिफ्रा बिराद बिर जादों। गासिबो इउटुबारफोरखौ लोगो मोनजोबदों आङो आरो मोजां मोनदों आरो जोगोद। सासे मानसिखौ मोजां मोनाखै आरो ना, गोसोआव गाज्रि मोनदों। नोंसोर मा मोनो? बि बयसखौ मोजां मोनथाराखै आं। बि बयसा थारमाने आं एथ' रायथिदोंमोन आरो ना, "ओइ फंबाय, माबोरै दङ? नोंनि आं बिराद मोजां फेन" होनना बुंदों आरो ना। बिराद फाल्थु आरो बिराद दुगाद्राय मानसियानो। बि बयसनिया बिराद दुगा आरो ना। दासो मिथिबाय फाइनालि आं, बि बयसा बिराद दुगामार। गावखौनो गाव अभार स्मार्ट थाङो। बाल घन्टा बेनाव मा बेसेबां घन्टा फैसा दङ बेनावलाय? एथ' दुगा मानसि बियो। एथ' दुगा जायो नामा मानसिया बिदि? थारमाने आं हेन्दसेक लानो नागिरदों, हेन्दसेकबो लाया आखाइखौनो। एथ' दुगा मानसि आरोना। फाइनालि बेबायदि दुगा मानसि नुफेराखै आं लाइफआव आरोना। बेखायनो आं मुलि बेफारिबो, आंनि गोसोआ खुला आरोना। मानसिफोरखौ आं सोरबा जुदि माबाफोर नामा, रावबो आंखौ गाज्रि होननानै बुङा दासिमबो। खिन्थु बि बयस बायदि बे सैमानि फिसाया सोर बिमा खर'नि मानो आंखौ बेबायदि खालामनांगौ? बेखायनो बिराद दुखु मोनना थादों आं गोसोआव। दिनै भिडिअखौ बानायथारबाय आरोना। बावखुंग्रि हाजो गाखोनाय बयखौबो मोजां मोनदों, बि बयसखौ मोजां मोनाखै फाइनालि आङो। नोंसोर मा मा सानो बुंलाय। नोंसोर मोगथाङाव बि बयसखौ नुबा नोङो फाल्थु होनना मिथिगोन आरोना। बिराद गावखौनो गाव अभार स्मार्ट देखायो आरोना। एकदम गावखौनो गाव दुगा आरोना, "आंल' बि बयस" होननाय बायदि दुगा आरोना। बाल घन्टा बे मा बाल घन्टा ना? सानसे नाय बियो मा जागोन। जों बायदिखौ बिसोरो बेबायदि खालामदों ना सानसे। नोंसोर मा सानो दे लोगोफोर, बुंलाय नोंसोरो। आं दिनै रागा जोंना भिडिअखौ बानायथारनाय जाबाय र'। बे बिमा खर' बि बयसा मानो थाखाय आंखौ बेबायदि बुंखो? आखाइ हेन्दसेक लानायखौनो "ओइ, नों सोर?" होननानै बिदि बुंदों। बेखायनो बिराद बिराद दुगा मोनदों आं, दुखु मोनदों गोसोआव। बेखायनो आं दिनै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना। नोंसोर अननानै हागौमानि शेयार खालाम। बे बि बयसनि सिम थांनांगौ आरोना बे भिडिअआ ना। आंखौ बि बयसा सिनाया होनना बुंदों आरोना। आं सासे जाम्बा मानसि, टट' सालायग्रा होननानै बुंदों आंखौ। बेखायनो आं दुखु मोनदों दे लोगोफोर। बेखायनो आं भिडिअखौ बानायनाय जादों दिनै। मोनसे बुंनो आद्रा थालायबाय आरो बि बयसनि सोमोन्दै। थारमाने आं जिथु बावखुंग्रि हाजो गाखोनायाव मानसिफोरखौ लोगो मोनदों, बिराद मोजां मोनदों गोसोखौ, बिराद मोजां मोनदों आरोना आं। खिन्थु गोसोआ आं गोरिबनिफ्राय देरदोंबाबो आङो गोसोआ आंना मोजां आरोना। खिन्थु बि बयस बायदि फाल्थु मानसि नुफेराखैमोन आरोना। बेनाव मा दंमोन? बिराद गोरिब मानसिमोन बेबो। दा सासे फल'वार्स बांनानै मा जानानै बे फेमास जादों भिडिअ बानाय बानाय। बेबायदि फेमास जानानै बेबायदि फाल्थु जानो नाङा बियो आरोना। गावनि गोसोखौ गाव गोगो गाव "आंल' एकदम राजा, आंल' महाराजा, एकदम आं बायदि गैया बे दुनियाव" बेबायदि साननो नाङा आरो। बे बयसा मानो बेबायदि सानो आरोना? गोसोखौ गावनि गोसोखौ बेबायदि साननो नाङा। मानसिफ्रा, जाय मानसिया बेखौ मोगथाङाव थायोना, बेखौ सिनायगोन आरोना। गोजाननिफ्रायथ' रावबो मानसिफ्रा मिन्थियाना। बयखौबो गोजाननि लामाखौ मोजां मोनो। बे हाजोखौ नुहुरबाथ' मोजां मोनोना। खाथियाव थांबासो माबायदि हेब्रे देब्रे मिथियोना बयबो। गोजाननिफ्राय नायबा हाजोआ मोजां, खिन्थु खाथियाव थांबा गाज्रि, बेबायदि आरोना। बि बयसखौ मानसिफ्रा बयबो मोजां मोनो, खिन्थु खाथियाव थांबा गाज्रि। दिनैसो आं मिथिदों। खिन्थु आं बि बयसखौ बिराद मोजां मोनो आरोना। गोसोखौ आं मोजां मोनोमोन। बि बयस बायदि आं सानसे जागोन होननानै सानदों आङो। ओमफ्राय आं नाजागोनमोन आं। नायल' सानसे नोंसोर गाज्रि गाज्रि कमेन्टस हरबाबो हर, खिन्थु आङो हाग्रामा सार बायदि जानो सानसे नाजागोन आङो। हाग्रामा सार बायदि जानो आङो एकदम सेस्था खालामगोन। आंनि सेस्था खालामनाय सिमांखौ आं बानायथारगोन, नायल' सानसे आङो। नाय नोंसोरो फल'वार्सफोर, लोगोफोर बयखौबो दिनै आं दिनै बुंनाय जाबाय। दिनै आं बिराद दुखु मोनदों आरो दा बि बयसनि थाखायनो बानायनाय जादों आरो बेखौ आङो। आं सानसे देखायथारगोन लोगोफोर, नोंसोर नाय सानसे। मुलि फानै फानै आङो सासे गोरिब मानसिमोन आङो। गोरिबनिफ्राय आं दा नैबेदि लामायाव फैदों। सानसे आङो देखायगोन। बि बयसाबो गोरिबथारमोन, जानो गैया, बिखारिसोमोन बियो, सासे बिखारि। ओमफ्राय दा बिराद गिदिर जानानै बे गावखौनो गाव लेभेल देखायो आरोना। लेभेल देखायनायखाय आं बिराद दुखु मोनदों। बेखायनो भिडिअखौ बानायनाय जादों। नोंसोर मा मोनो? स' नोंथांमोना भिडिअखौ नायना बुजिजोबखाबाय जानांगौ रन्जय ब्रह्म बिथाङा माने बि बयसखौ मा मा बुंखो आरोना। Thank you.